फायदे इनके फ्रेंड्सों जों दिनै सिनि कलेजनि जे सेकेन्डनि मेरिट लिस्ट बा सीट एलट खालामनायनि आवरोखा फ्रेंड्सों अब जानि जा आईडी टाइ पासवर्ड तगैने लॉगिन खायनायनि दि फैयाखै नर अमते के माननाय निने अजागा कोर्स नुबुमुं ताइनिनि एप्लीकेशन नं ताइनिनि स्टेटस एलर्ट जाखनाय माननाय डेटाल सनर क्लिक खायने के हंके न फायने फैयाखै अमते फैयाखै नर तलाव बुखं नायनाय दि ब कॉलेज नों मानखा एलर्ट कॉलेज बा डिपार्टमेंट अजागा गभ डिग्री कॉलेज सिंगा गवर्नमेंट डिग्री कॉलेज खमुलंनि अजागा कायसा आं फुनुका ओंखाय अबनो आं किसिसा इनफरमेशन रना बगैनो वीडियो जारा सेकेंड राउंड बागै एप्लाई खायजाक नरगनि मेरिट लिस्ट बा सीट एलट चेक खायनाय दि ओंखाय अबनि पेमेंट फी खायनायनि फी पेमेंट खायनायनि आबनि फायखांके आं नरनो कोन साके वीडियो सना मेरनाय आसंनो तेसे जतन हाय हमबाय।